आङो सासे आफादनि केडार आङो 2000 सनाव आङो बायहेरायाव न'निफ्राय ओंखारलांदोंमोन आरो 2002आव आङो ट्रेनिं लानानै आङो आफादनि केडार जाहैदोंमोन दा नाङै नांबोनानै आङो माखासे लामायाव बहुद जेंना मोनबोदों आरो मोनबोसेयाव आङो होमबाबो आङो जाथिनि थाखाय नांसोमबोदोंमोन खिन्थु जोंहा दिनै 2015आव आङो हमजादों आरो 2015नि आङो जानुवारि 14 थारिखआव आं हमजादों आं बे समाव आङो कहिमायाव दंमोन आरो कहिमानिफ्राय आंखौ एनआइएआ हमदों आरो एनआइएनिफ्राय आङो एनआइएनि आखाइनिफ्राय आङो जोबथेसालियाव आङो 7 बोसोर आं खाथि नांबोदों आंखौ 7 बोसोर पानिश होदों आरो 7 बोसोरनि उनाव आङो दिनै उदां जाबोदों आंखौ जेरैबायदि सरकारा पानिश होनांगौ आंखौ होबाय खिन्थु आंहा दिनै जेलनिफ्राय आं उदां जाबोबाय आंहा बिनि थाखायनो आंहा जोबोद गोजोननाय थाबाय आरो हमजानाय समाव जाहैबाय आङो NDBSनि थाखाय आंहा डिपुटि COआव आं दंमोन खिन्थु आंहा डिपुटि COआव आं दंमोन आङो साउथार्न कामान्डआव आं दंमोन धुबुरियाव खिन्थु आङो न'आव थाहैनाय समावनो आंखौ एनआइएआ खादों आङो खानायनि थाखाय आङो 7 बोसोर दुखु खस्थ' आङो जेलाव सैनांदों दिनैसिम जेलाव जोङो 63 जन मानसिया दिनैसिम जेलावनो दङ खिन्थु जेलाव 63 मानसिनियाव दुखु खस्थ' बहुद दंबावो बे दुखु खस्थ'खौ रायजो राजाया जुदि खौसे जानानै जुदि रायजो राजाया बा गासिबो रायजो राजानि साननाय हनायफ्रा मोजां जानानै गासिबो रायजो राजानि बा बर' दैदेनगिरिफ्रा ज' जानानै जुदि बिसोरखौ खावलायाबा बिसोरखौ हांख्रायाबा बा बिसोरखौ माबा मोनसे खालामाब्ला बिसोर जोबथेसालियावनो हयथ'बा थैनो गोनां जागोन बा हयथ'बा जोबथेसालियावनो बिसोर फासिबो होजानो गोनां जागोन बा जोबथेसालियावनो हाराबो गारबोनो गोनां जागोन आरो आं रायजो राजानिसिम मोनसे खावलायनाय थाबावो आरो बर' दैदेनगिरिनिसिम मोनसे खावलायनाय थाबावो बिसोरखौ दिनैसिम जोंखौ 7 बोसोरसिमाव रावबो बर' लिडारफ्रा रावबो NDBSनि जानानै रावबो NDBSखौ जेलाव थांनानै रावबो लिडारफ्रा बर' रायजो राजानि लिडारफ्रा रायदावहैयाखै आंहा बिनि थाखाय एसे दुखु मोननाय दं आं बेखौ खावलायो रायजो राजानि दैदेनगिरिनिफ्राय बा NDBSनिफ्रायबो बा NDB गासिबो लिडारफोरनिफ्रायबो आङो बेखौ खावलायो बेखौ खावलायनाय फैबाय आरो बिसोर दिनैसिम बर' लिडारफोरनिफ्राय मोनसेल' खोथा बिसोरखौ थांनानै बा नायनानै सुलुग लानांगौ रायदावहैनांगौ आंहा बिनि थाखाय जोबोद हांख्रायनाय थाबाय बा आङो जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांजों लोगोसे सोरबाफोर आरो जेलनिफ्राय गनांगौ मानसिफ्राथ' बहुद गोजानाव दा साननानै नायोब्ला आरो आंनिसिम बुंनाय आंजों लोगोआव आं हारसिंल' गबोदों आं हारसिङै फैदों जेलनिफ्राय आंखौ हारसिं गोदाव सोराव आं फैदों आंखौ रावबो लिडारफ्रा खबर लायाखै आरो रावबो आंखौ बख'नो थाङाखै आङो हारसिं खालास जाबोदों आङो हारसिंनो जेलनिफ्राय उदां जाबोदों NDBSआव मैखोम दैदेनगिरि हिसाबै सोर दंमोन नोंथांनि खामानि मावनाय समाव आंजों खामानि मावनाय समाव मैखोम दैदेनगिरि हिसाबै बि सावरायग्रा दंमोन बि फेरेंगा दंमोन आरो फार्स्टआवहाय दंमोन जोंनियाव बि माबा दंमोन मा होनो संबिजित दंमोन संबिजितखौथ' मा होनो गेजेर ससेनिफ्राय बियो आफादनिफ्राय गावनानै थांनाय जाबाय जों बेखौथ' जों जेबो बुंनो हाला जोंहा बेखौ दुखु मोननांगौबो जेबो
नङा आरो बियो जाहैबाय जोंनि बर' जाथिबो नङा जाहैबाय ओंखायनो जोङो बेखौ दुखु मोनाबो आरो जों बेखौ जोबोद गोजोननायसो होनांगोन बियो बर' जातिनि थाखाय बिराद गोबाव मावबोदों आरो बर' जातिखौ बियो दिनैसिमबो गाज्रि मोना NDBS आव नोंथाङा मा मुं मिथिजायो NDBS आव आंखौ उदला होननानै मिथियोमोन नैबे समाव बिटिआर सरकार बा आसाम सरकारनि सायाव नोंथाङा नोंथांनि लाइफनि थाखाय माबाफोर बुंनांगौ दं नामा आंनि बुंनांगौआथ' बिटिआर सरकारनि लाइफनि थाखाय जोंहा मोनसे रिहाबिलिटेसन होननाय मोनसे दंमोन बेखौ जेलाव थाग्राफोर बा बाहेरायाव थाग्राफोरखौ मोजाङै नायनानै जुदि होयोब्ला मोजांमोन दा होगोन ना होआखै आंथ' जेबो मिथिया दिनैसिमाव आं जेबो मिथिया नोंथांनि मुङा रिहाबिलिटेसन गाखोना गाखोयै नोंथाङा मिथिया आं बेखौ जेबो मिथिथ'वा दिनैसिमहालागै दा बेखौ आङो आरो लिडारफोरखौ आङो दिनैसिम बबेयाव दङ आं बेखौबो जेबो मिथिया दा आङो सानसे साननैनि उनाव आं खबर लागोन आरो गावसोर खबर लायोबाथ' मोजांसै गावसिनि खोथा नोंथाङा जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैनाय लोगो लोगो बबेबा राजखान्थि आफादजों थाना खामानि मावगोन ना सरकारजों थाना खामानि मावगोन ना बिब्दि थाना खामानि मावगोन रायजो राजानि जाना आङो आंनि साननायाव सोरबा राजनितिकजों बा सोरबा माबाजों आङो थाफानोबो सानथ'वाखै आङो रायजो राजाया जेरै थाङो आं बिजोंनो थांफानो सानदों आरो रायजो राजाया जाखौ मोजां मोनो आंबो बेखौनो मोनगोन होननानै आंहा आङो बिदि साननाय फैदों आरो नोंथाङा गोबाव सम जोबथेसालियाव थानायनि उनाव दिनै न'खराव सफैसै आंनि गोसोआव बिदि जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोबोद उदाङै मोजां मोनदों गामिनि रायजो राजाखौ आं लोगो मोनफिननानै आं जोबथेसालिनिफ्राय फैनानै आंहा जोबोद गोसोखौ उदाङै मोजां मोनदों रन्जन दैमारिनि सायावथ' जोंथ' मा बुंगोन रन्जन दैमारियाबो सासे चेयारमेनमोन बर'नि मोनसे गायसनगिरिमोन जोबोद गोबाव नांबोदोंमोन खिन्थु जों सिगाङाव लोगो मोनाखैमोन खिन्थु जों जेलाव लोगो मोनदोंमोन होनब्लाबो होननायनि जोंहा मोनसे खोथा दङ जोंना आफादानो आलदा आलदा जानाय हिसाबै जेलावबाबो माने इसिबां मोजां गुरुत्व गोनां आं रायलायनाय मोनाखै आरो रायलायनायबो जायाखै आरो जोङो मोजांबो खबर लालायनाय जायाखै खिन्थु दिनैसिमाव जोङो मोजां सावरायलायनायबो जायाखै दा ओंखायनो आंहा जेबो बुंनांगौ बिनि थाखाय बुंनांगौ गोनांथि गैया गनांगौ जेलाव थाग्राफोरखौ बर'आ राजनितिकआ बरननांगौ गासिबो रायजो राजाया समाधान खालामनांगौ जेलाव थाग्राफोरखौ रायजो राजानि सायावसो थाबाय जेलाव थाग्राफोरनि जिउआ आंथ' जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा 7 बोसोर जेलाव थानायाव आं गोबां थाखा फैसानि थाखाय खस्थ' मोनदों बिसिनि NDBनि दैदेनगिरिफ्राबो न'खराव जोंनो फैसा थाइसेबो सहाय होआखै आरो बिसिनि दैदेनगिरिफ्राबो जेलाव नायनानै बिसोरखौ मदद होआखै जेसेबांनाखि उकिलफोरनो फैसा होनांगौ जादों आं बेखौ न'निफ्राय होदों आंहाथ' दा बुंनांगौआ बेनो जोंहा बिसि फिसाय मिलायनानै संसार जालांनांगौ गथ' गथायखौ फोरोंनांगौ बेनो आरो बेखौथ' रिहाबिलिटेसनखौथ' मोननांगौमोन दा बेना जेलाव थाग्राफोरना बिसिनि रिहाबिलिटेसनखौ जेलनिफ्रायनो खालामगोन होनदोंमोन दा बिसिना जेलाव थाग्राफोरना नामानो गैया जोङो दा बेफोरखौ रायलायनो माखासे दैदेनगिरिफोरजों आङो समाव फन बुयो फन बुबाबो बिसोरो समाव हमा बिसोरो बिसिना जाखाजोबगोन होननानै बुङो आरो